गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फिन आरोबाव सासे बर' लाइमोना मेडेल देरहानो हाबावदों। थारैनो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। थांनाय बावैसो गुजरात रायजोआव खुंफुंजानाय 2022 माहारियारि उसु गेलेनाय बादायलायनायाव गावनि रोंगौथिजों गेलेहैनानै ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। बिथाङानो जाबाय उदालगुरि जिल्ला भितर सनाय गामिनि रंगिला दैमारि। रंगिला दैमारिनि देरहासार जानायखौ लानानै उदालगुरि जिल्ला उसु एस'सियेसना रंगिला दैमारिखौ बरायदों। लोगोसे उदालगुरि जिल्ला एबसु, UPPL, सनाय दखरा एबसु आरो उदालगुरि दखरा एबसु जथायै उदालगुरि नोगोर आफादनि सावराय नब्लाङाव गाजा गोमजायै बरायदों। थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो दाब दाब जायगाफोराव अखा हाबाय दङ। जाहोनाव सुबुंफोरा गोबां जेंना जेंसिजों भुगिनांदों। गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखादों, जायनि थाखाय सुबुंफोरनि गोबां धोन सम्पतिफोराबो खहा जायो आरो हान्थामेला खालामग्रा लामाफोराबो गाज्रि जायो। लामा गाज्रि जानायनि जाहोनाव थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंना नुजाथिदों। बेबायदिनो सिक्किमाव दावबायनो थांनाय सुबुंफोराबो दासिमबो थाबथानानै दङ। मख'नो गोनांदि गासै 200निख्रुइबो बांसिन दावबायारिफोरा सिक्किमाव थाबथानानै दङ। सालबारि पुलिसनि SDPO समिरन बैसानि दैदेननायाव मसलपुरनिफ्राय हमो अभिजित कर्मकारखौ। मख'नो गोनांदि बरपेटा रडनि खाथियाव थानाय सिमलागुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय पश्चिम लवासुर शिब मन्दिरनि नंखाय हेफाजाबनि थाखाय मोनसे नंखाय लटारि खेला होनानै लाख लाख रां रायजोनिफ्राय लुथिदोंमोन। थांनाय 11 सेप्तेम्बरनि हराव खेलाखौ होनायनि खोथा दङमोन आरो 1,29,500 रांनि टिकेट फाननानै कौटि रांनि सायाव रां खामायदोंमोन। बिसोरो बेनि जेबो फिथाय होयैनि जाहोनाव दावराव दावसि जादोंमोन आरो बे नंखाय लटारि खेलानि मास्टारमाइन्ड अभिजितनि दैदेननायाव नंखाय लटारि खेलानि मुङाव रां लुथिदोंमोन मोनसे हानजाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय गोबाव समनिफ्रायनो TMCनि नेता अभिजित कर्मकरा सोनाब बंगनि गुबुन गुबुन जायगायाव TMCनि अननायजों कलकातानि बिलासि हटेलाव थाखुमानानै दङमोन। अभिजित कर्मकरा पश्चिम बंगआव लटारि खेलानि थाखाय सिल मारिनायनि उनावबो नंखाय अफिसियेल सिगनेचार लानानै आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बे नंखाय लटारि खेलानि मुङाव खैसार सादोंमोन। बे नंखाय लटारिनि मुङाव रां लुथिग्रा हानजानिफ्राय दासिम 5 सुबुंखौ सिगाङावनो पुलिसा जियालाव दैथायहरखांबाय आरो दायो अभिजित कर्मकारखौबो जियालसिम दैथायहरबाय। गोजोनथाव खौरां। मैया गुवाहाटियाव जानाय ICL मेचआव नर्थ इस्ट आरो हायद्राबाद FCनि गेजेराव गोख्रों बादायलायनायाव हलिचरन नार्जारिनि गल सोनायजों हायद्राबाद FCआ देरहासार जानो हाबाय आरो बिथां हलिचरन नार्जारियानो हिर' अफ दा मेचखौबो मोननो हायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जिंगाबिल गामिनि बिनन्द बसुमतारिनि फिसाज्ला जौस्रां बसुमतारिया 7 अक्ट'बर 2022 खालारनिफ्रायनो अन्ध्र प्रदेशआव गोमानानै दङ। अन्ध्र प्रदेशनि गुरिवारा गाजालपट्टु होननाय गामियाव नाथुर नानि फुख्रियाव आदार होनाय खामानि मावदोंमोन। फुख्रि बिगुमानो नांला होननायलाय 7 अक्ट'बर 2022 खालारखालि गावनिनो बिबथैया थानाय बिमाबाराम महादेबाप्पानाम होननाय गामियाव बिबथैनिसिम फैदोंमोन। नाथाय दिनैसिम बिबथै थानाय जायगासिम सफैयाखैसै। लोगोआव मबाइल दंमोनब्लाबो दैयाव गोग्लैनानै गाज्रि जादोंमोन मबाइला। न'खरनि सुबुंफोरा गोबां नागिरबाय नाथाय मोनाखिसै। बिनिखायनो सोरबाफोर अन्ध्र प्रदेशआव थानाय बा सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8473398050 बे जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। खाफालनि गेलेनाय। 7 बोसोर सिगांनो न' लुनो थाखाय बेंकनिफ्राय लानाय लनखौ सम बादियै सुख'फिननो हायैयाव बेंकनिफ्राय गांसे नटिस हरदोंमोन सासे फिसा ना फालांगिरिनो। नाथाय रांनि आंखालनि थाखाय बियो बे लनखौ सुख'फिननो हायाखैमोन। सानसेखालि खामानि मावनायनिफ्राय न'सिम फैनाय समाव लामायाव खाफालनि लिरनाय आनजाद नायनो थाखाय बियो बै सानखालिनो गांसे लटारि टिकेट बायदोंमोन। नाथाय सोमोनांथावै बे टिकेटआवनो 75 लाख रांनि बान्था मोननो हायो सासे ना फालांगिरिया। बे जाथाया केरेलानि माइना गपालिक पुकनजनि। बिनि बेबायदि सोमोनांथावै लटारि टिकेटआव देरहानो हानायखौ ओनसोलनाङैनो गासैबो सोमोनांहाबजोबदों। थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै थानाय सासे सेंग्रानि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। फरालुनि गोदानै लुनाय गुवाहाटी उत्तर गुवाहाटी दालांनि खामानियाव मुखुब जानानै दङमोन शाहरुख आली मुंनि सासे सेंग्राया। दालांनि खामानि सोलिफुबाय थानाय समावनो हरखाबै शाहरुख आलीया ब्रह्मपुत्रनि दैयाव गोग्लैलाङो। लोगो लोगो दैनि दाहाराव बुखार जानानै गोमानानै दङमोन शाहरुख आलीया। जाथायथिलियाव लोगो लोगो SDRF हानजाया सहैदोंमोनब्लाबो बोखांनो हायाखैमोन शाहरुखखौ। जोबथियाव सानथामनि उनाव SDRF आरो NDRFनि गोख्रों संदाननायाव बोखांनो हायो शाहरुख आलीनि गोथै देहाखौ। बर' हारिनि गेजेराव फिन फिसाय गारना खारनाय जाथाय। सानफा एफा बर' आइजोफोरा गावनि न'खरखौ गारनानै खारनाया बारानिफ्राय बारा जानो हमबाय। बेबायदिनो चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि 3 नं उदालगुरिनिफ्राय रजिता नार्जारिनि न'खर गारना खारनाय जाथाय। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय 3 नं उदालगुरिनि थागिबि निर्मल नार्जारिनि बिसि रजिता नार्जारिया न'निफ्राय गावनि जि जोम गासैखौबो लानानै खारखुमालांबाय। फिसाय निर्मला गावनि बिसिखौ रङिया ओनसोलनि टिक्लिगुरिनि रिपेन बर'जों खारफालांदों होननानै सन्देह खालामदों। मानोना सिगाङावबो रिपेनजोंनो खारखांबायमोन होननानै न'खरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला 8453280841 बे जानबुं अनजिमायाव खिन्थाहरनो खावलायदों न'खरनि सोद्रोमाफोरा।
दुखुनांथाव केदारनाथ दावबायनाय समावनो लामा ससेयावनो हार्ट एटाक जानानै जिउ गोमाबाय सासे दावबायारिया। केदारनाथआव थांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो जिउ गोमानाय दावबायारिखौ सोनाब बंग हावड़ानि 66 बोसोर बैसोनि कृष्ण चन्द्र पाल होनना मोनथिना मोन्दों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला मोनसे ट्रेभेल एजेन्सिजों सा 30 सुबुंनि मोनसे हानजाजों केदारनाथ फारसे दावबायलांदोंमोन कृष्ण चन्द्र पालआ। थांनाय मंगलबार खालि बेलासे समाव बिसोरो रुद्रप्रयागसिम थांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो हार्ट एटाक जायो बे सुबुङा। लोगो लोगो बिखौ साखाथिनि हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो हार्ट एटाकआव जिउ गोमाबाय होननानै फोरमायो डक्टरा। बिनि उनावनो मैया बिस्तिबार खालि एर'प्लेनजों कृष्ण चन्द्र पालनि गोथै देहाखौ उत्तराखन्डनिफ्राय सोनाब बंगसिम लाबोनाय जायो। भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों जै बर' हारिनि।